There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn. Hi everyone, good morning. लोगोफोर दिनै फुङाव सिखारनानै एसे माने मर्निं वाकआव थांदोंमोन. ओमफ्राय आङो ब्लग खालामनाय जायासै. मालाबासो एसे ब्लग खालामनोसै आङो मर्निं वाकनिखौहाय. ओमफ्राय जोङो दा मर्निं वाक खालामखांनानैहाय दा एसे बाजाराव थांनो नागिरदों आरो जिहेतु दिनै सानडे ओंखायनो एसे बै गणेशगुरिथिंजायहाय लकेल मैगं लाबोयो होननानै बुङो. बिनि थाखायनो जोङो दा बे गणेशगुरिथिंजायहाय एसे मा होनो मैगं शपिं खालामनानै फैनोसै. शपिंसो लायलाङो बाजार खालामनानै फैनोसै. दा बेखौनो एसे देखायनोसै. दा हायोबा नोंसोरबो नायलांबाय. दा फुं नालाय एसे खालि खालिनै लोगोफोर नायदो नै खुनु जाम थामनि खोथा गैया. दा फुरा खालि. There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel बाजार जायो. माथाय बियो जायो बाजार जादों. बेनिफ्रायनो बायस'यो 6 माइल. बांगालफोरनि मैगंसो दां बांसिन. itu bambu shoot है क्या? हाँ? छोटा bambu है. Silong. Kopi ulalai जानायनि लुगैदों. ঠান্ডা কবি এটা দে. দামটো অলপ কমাই লবি. মই অলপ অভাৰ পাইছো. এইটো ভলটো 100 টাকা নহয় না. ये क्या है? এই বাবা हैं? চাইনিজ জায়গায় साम'ला दायना माबा नै लोगोफोर मा होनोथाय बेखौ? ओमफ्राय नैबे मशरुम नैबेयो माबा बेम्बु शुट. बान्दा कफि लानोसै शिलंनि. ধেমালি কৰা না. ओमफ्राय लोगोफोर बे मा जिनिसथाय बेखौ लानाय नागिरदों जाबायनो. लकेल मैगंखौ मोनो आरो ओरैजाय. একটা পড়ছি লামনা দেখো लोगोफोर नैबाव नै बायदिसिना सानथ्र'हायै माने मैगं मोनो बावहाय. माखासेनि नामफोरखौथ' आं मिन्थिला बे मैगं गोथां गोथांखौ. ओमफ्राय गार' ओमफ्राय बिदिनो खासियाफ्रा बिदिनो फानफैयो आरो जों ट्राइबेलफ्राथ' एसे जानाया एखे जायो. ओमफ्राय बिदिनो बेम्बुसु थारुन. बेम्बुसु थारुनखौथ' आं मोजां मोना जानो हाया. ओमफ्राय थालिर मैखुन मैथा बिदिनो मोनो आरो. कयबारनिखौ जानो बेसेबां किमान दाम पेकेटआव? 60 टाका. एथुल' नै बेखौ लाबाय आरो. गणेशगुरियाव थांलाय लायासै. ओमफ्राय बेयाव 6 माइलावनो खालामबाय आरो. ओमफ्राय बावबो बाजार जायो नालाय लकेल मैगं मोनो. ओमफ्राय दा बेनिफ्रायनो लानानै फैबाय. बिराद मोजां मोजां दङ. माबा बेम्बु शुट आरिबो दङ. ओमफ्राय आं बेम्बु शुटखौ जानो हाया खिन्थु बिराद मोजां मोजां फ्रेस मोनथारो. जाय बेम्बु शुट जायो बिनि थाखाय बिराद मोजांखा सुबिदानो. अयथासार मोजां फ्रेस फानो. माखासे बिदिनो लकेल मैगं लाबोबाय आरो. लोगोफोर दा मैगं बाजार खालामखांबाय. ओमफ्राय आंखौ देखायलायासै आरो खालि मैगंखौल' खेबबाय. ओमफ्राय दिनैनि भिडिअ आंना बेनोसै. स' बाय एभ्रिवान. There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room.